नोंथांखौ आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव बरायनानै लाबाय। लोगोसे आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आंबो दिनै मोजाङैनो दङ आरो बेबायदिनो जों इसोरनि अननायाव मोजाङै थाबाय थानो हाथों आरो जों इसोरखौ बाख्नायबाय थानो हाथों। दिनैहाय आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बोथोरा जोबोद गरम, बेनिखायनो आं दिनै फांसे बिफां सिङावसो रेस्ट लागासिनो दङ। लोगोसे रेस्ट लानायजों लोगोसे दिनै आङो इसोरनि बाथ्राखौ आरोबाव लाबोबावनो नागिरबाय। दिनैहाय जोङो ना सारग्रा जेनि फिदिंनाय बाथ्रानि सोमोन्दै सावरायगोन। सोरगोनि रायजोखौ सागोराव सारजानाय गांसे जेजों रुजुदों आरो बे जेयाव नांजानाय माखासे बायदि रोखोमनि नाजों रुजुदों। माथाइनि 13 बालाबनि 47 सिरिनिफ्राय जों गाहायै फरायलांब्लाथाय मोननो हायो। आरोबाव सोरगोनि रायजोआ सागोराव सारजानाय आरो बायदिसिना ना नांनाय गांसे जे बादि। बे जेआ बुंजोबब्ला बिसोरो जेखौ दै जिङाव बोखोदों आरो जनानै बिसोरो मोजांफोरखौ खबाइफोराव बुथुमदों, नाथाय बिसोरो गाज्रिफोरखौ गारहरदों। 47 सिरिनिफ्राय 50 सिरिसिम जोङो फरायब्ला मोननो हायो बेफोर गासै खोथाखौ, जे माथाइनि 13 बालाबनि 47निफ्राय 50 सिरिसिम फरायोब्ला जों गासै बे ना सारनायनि फिदिंनाय बाथ्रानि सोमोन्दै बुंनायखौ जोङो मोननो हागोन। बेनिखायनो जे आङो फरायनानै बुंला, नोंथांमोना जे बे सिरिखौ फरायनानै नायब्लानो जाबाय, अब्लानो नोंथांमोना मिथिगोन। बे जोबोद इजि, बुजिनो गोरलै। संसारनि जोबनायावबो बेबायदिनो जागोन होननानै बुंदों, जे सागोराव जेरै जेखौ सारोब्ला बे जेयाव गोबां रोखोमनि नाफोर नाङो आरो बेबायदिनो बे नाफोरनिनो खायसे नाफोरखौ सारग्राफ्रा गारहरो होननानै बुंदों। जायखौ नाङा बेखौ गारहरो आरो जायखौ फसन्द नाङो, जे नाखौ नांगौ, बे नाखौ सारग्राफ्रा खबायाव लायो होननानै बुंदों आरो नाङिखौ गारहरो होननानै बुंदों। बेबायदिनो जोबनाय दिनावबो, जोंनि बुहुमनि जोबनाय दिनावबो बेबायदिनो जागोन होननानै बुंदों, जे आरफफोरा फैनानै जायखौ नांगौ बेखौ सायख'नानै लागोन आरो जायखौ नाङा बिसोरखौ गारहरगोन होननानै बुंदों। बेबायदिनो संसारनि जोबनाय समाव सोरगोनि आरफफोरा बे संसाराव फैनानै धोरोमियाफोरखौ थख' खालामगोन आरो धोरोमियाफोरनि गेजेरनिफ्राय धोरोमिया नङिफोरखौ थख' खालामनानै अरगेंआव गारसोमगोन होननानै बुंदों। आरो बे अरगेंआव गारसनजानाय साफ्रोमबो गाबनाय आरो हाथाइ अरखेनायल' जागोन होननानै बाइबेला रोखा खिन्थादों। अब्ला जोङो धोरोमिया जायालाबा थानानै अरगेंआव गारसोमजानो ना धोरोमिया जानानै जोङो अरगेंआव गारसोमजानायनिफ्राय बासायजानो? अब्ला जोङो मिथिबाय जे धोरोमिया जायोब्ला जोङो बे अरगेंआव गारसोमजानायनिफ्राय जों बारग'नो हायो आरो धोरोमिया जिउ खुङाब्ला जोङो बे अरगेंआव जोङो गारसोमजागोन आरो बे अरगेंआव जोङो गारसोमजायोब्ला जोङो गाबनाय आरो हाथाइ अरखेनाय जोंहा बेवहाय जागोन। बे अरगेंआनो जाहैबाय नोरक। आरो जायफ्रा धोरोमिया जिउ खुङो बिसोरो सोरगोआव थागोन आरो जायफ्रा धोरोमिया जिउ खुङा बिसोरो नोरकआव थांगोन। बे नोरकआनो जाहैबाय अरगें। बे अरगेंआनो जाहैबाय नोरक। मानसिया बोरै धोरोमिया जानो हायो, जोङो नेक्स्ट भिडिअआव सावरायसिगोन। दा बेनिखायनो नेक्स्ट भिडिअखौ जाहाथे नेना थायो, आं बेखौ नोंथांमोनखौ खावलायबाय। आं दिनै बारा गोबाव खालामनो सानासै। दिनै बेखिनि सुंद' भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो बेखिनिखौनो फोरमायबाय। नोंथाङा आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला गुबुननोबो शेयार खालामनानै हो, जाहाथे गुबुनाबो इसोरनि बाथ्राखौ मिथिनानै मोनो। आरो बेबायदिनो चेनेलखौ दिनैसो नोंथाङा नुसनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे आंनि गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रैनो मोनहैयो। बिदिनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों।